खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं दिनैनि गिबिसिन खौरां जाहैबाय चाइनानिफ्राय चाइनिज फाइटार एयारक्राफ्ट आरो हेलिकप्टारफोरखौ चाइना हादोरा लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलाव एक्टिभ खालामनानै दोनगासिनो दङ आरो बे खौरांखौ जोंनि भारत हादरनि आर्मिफोरा पेट्रलिं खालामनाय समाव मिथिनो मोननाय जादों। चाइना हादोरा गोदान गोदान एयार डिफेन्स सिस्टेम खालामगासिनो दङ दा बेखौ जोंनि भारत हादराबो नोजोर होगासिनो दङ। अब्ला जों गुबुन मोनसे खौरां फैलायनोसैलाय गुबुन मोनसे खौरां जाहैबाय पाकिस्ताननिफ्राय पाकिस्तान हादोरा जोंनि बे भारत हादरखौ थोर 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 गिगासिनो दङ। POK आव पाकिस्तान हादोरनि आर्मिफोरा गिनानै चाइनिज आर्मिफोरनि मदद लागासिनो दङ। POK आव गोबां गिदिर दावहाबो जानो हागौ होननानै पाकिस्तानी आर्मिफोरखौ पाकिस्तान सरकारा हाई एलार्ट थानो थाखाय खावलायनाय जादों। पाकिस्ताना चाइना हादोरजों लोगो जानानै माखासे खायदा बोराय बाहायगासिनो दङ आरो बेखौ भारत हादरा रोखा रोखायै नुगासिनो दङ। दा जियानो जादोला धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय बैग्रिगुरि गामियाव गोबां दैबाना जागासिनो दङ आरो बैग्रिगुरिनि सुबुंफोरा नावजोंसो थांलाय फैलाय खालामनांगासिनो दङ। नोंथांमोना नुदों जानो हागौ नैबे फट'फोराव बेनो जाबाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जनाय बैग्रिगुरि गामिनि बिथांमोना गोबां दुखु दाहा सहायगासिनो दं बे दैबानानि गेजेराव। अखायाबो अखा हागासिनो दङ दा बेनिखायनो दैबानाया जागासिनो दङ। दैबानाया बाक्सा डिस्ट्रिक्टआव जादों, चिरां डिस्ट्रिक्टआव जादों आरो धेमाजियाव जादों, शिबसागराव जादों, क'क्राझारावबो जादों, लोगोसे गुवाहाटियावबो जागासिनो दङ। जेखै मेखैनो दैबाना, जोंनि बे आसामाव दैयानो दै। अब्ला जों गुबुन मोनसे खौरां फैलायनोसैलाय गुबुन मोनसे खौरां जाहैबाय जोंनि बे बुहुमनि बयनिसायबो समायना सिख्ला नैबे नुबाय थानायानो जाहैबाय जोंनि बुहुमनि बयनिसायबो समायना सिख्ला आरो बे सिख्लानि मुङानो जाहैबाय थाइलेण्ड ब्लन्डिउ। नोंथांमोना नुगासिनो दं जानो हागौ नैबे नुबाय थानाय सिख्लायानो जाहैबाय थाइलेण्ड ब्लन्डिउ। बेयो जोंनि बुहुमनि बयनिसायबो समायना सिख्ला लोगोसे नैबे नुबाय थानाय सिख्लाखौबो गुगोलाव बुहुमनि बयनिसायबो समायना सिख्लाया सोर होनबाथाय बेनि फट'खौ मोननाय जायो। नैबे सिख्लाया नैबे निग्र' सिख्लाया बेबो जोंनि बुहुमनि बयनिसायबो समायना सिख्ला होननानै बुंजायो। अब्ला जों गुबुन मोनसे खौरां फैलायनोसैलाय गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय जम्मु एन्ड काश्मीरनिफ्राय। जम्मु एन्ड काश्मीराव सासे 3 बोसोर बैसोनि गथ' गोरलैखौ पावन सिंह होननाय दुथाङा जिनाहारि खालामदों। आसरित लोगोफोर, बे 3 बोसोर बैसोनि गथ'आ मा रोंगौ? बे गथ' गोरलैखौ बे पावन सिंह होननाय दुथाङा जिनाहारि खालामदोंमोन। दा बे पावन सिंहखौ पुलिसफोरा लांनाय जाबाय जोबथेसालिनि दालि ओंख्रि जाहोनो थाखाय। बे जाथाया जम्मु एन्ड काश्मीरनि सिङाव थानाय रामबान जिल्लायाव जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय बेयो लोगोफोर आरो बे दुथांखौ जायबा पावन सिंह बे दुथांखौ थाबैनो फासि होनांगौ नङा होमबा लोगोफोर? बे 3 बोसोर बैसोनि गथ' गोरलैया मा रोंगौ देलाय? नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां, अब्लासो आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय। खौराङानो खौरां। जोंनि बे बुहुमाव जिनाहारिनि खौराङा बांगासिनो दं।